मिस अमा मा जाखो बानलु बेरदों? बरसाया मोजाङै मानिना फैयाबा मिथिखायो माबोरै लाबोनांगौ। बरसाखौ बिरियानि बानायना जानायनि खोथा दङ। आं मस्ला मस्लिखौ रेडि खालामदों। रजे फैगासिनो नम्बरआ। बरसा फैगासिनो नोंनि सोरनिग्रो हौवा। रेडि दा सना? यस मुम्बाइ आपुन आरे लाहे। जोंनि सिम्पोल लाइफआनो मोजांमोन। दाथ' जेबोआनो मोजां नंला। जोंनि फिसा फेमिलि बेसे गोजोनमोन। नाथाय दाथ' सर खाना लगा दूं क्या? बाद में। हाँ सर को तो अभी भूख ही नहीं लगेगा ना। सुनो मेरे लिए लगा दो खाना। ठीक है मैम। वाह न'आव थांनो लुबैनाया ओंखाम उखैलायथारासै नामा? नोंहा मा नांजाबाय थादों? जेबो नङा आंलाय ओरैनोसो होनदों। आंहाथ' बिराद उखैबाय ओंखाम। नोंहा जानानै थादो आंहाथ' जाहैनोसै। मोजाङै पेकिं खालाम दे। नङाबा माबाफोर बावलांबा नोंहा जारला जागोन ना। दे थाथ'दो नोंहा। मा सिस्टेमनि हिनजाव बेलाय बाराखौबा बुथारना जेलावसो थांमारगौलां। बिदि थानायनिख्रुइथ' जेलासो साबसिन जागोन। आं न'आवथ' थांनो नागिरबाय। आइखौ मा बुंगोन आं? ईशानखौ मा बुंगोन आं? आरो इमि मा जायो जाथोंसै। थांना नायथारनोसै आं। आंनो नाङालै जेबो। ओरैनो जेबो जाबायगोनलै। आं आइखौसो मिस खालामदों। आं गोथावनो अनलाजों दाउ संदों। फैदो जाफैदो। आबौ ईशान जोंहा गोथावनो जानोसै। ओमफ्राय दा जाखांबाथाय जोंहा गस्ला बायनो थांसै नानि मायाव फैबा। थ' फाइनालि सफैबाय जोङो मुम्बाइ। बरसाया मा खालामफैदों बेयावलाय आब'? बेखौनोथ' मिथिनो फैदों। मा खि मोनजाफैदों बियो बेवहाय? बरसाखौथ' जोङो लानानै थांखागोन जेरैखि जायाबाबो। ना मा होनो सुजु? माथो खानानैबाबो लांगोन। थफ्ला बोननानैबाबो लांगोन। जायखि थांनो गोसो गैयै दागै। जोंनो बिनि गोसो दंना गैयैखौ नाङा। जोंजों थांफानांगौ माने थांनांगौ। जेरैजाया नोंखौथ' जेरैखि जायाबाबो नागिरना लांगोन जों। नाथाय एफा गिदिर जायगायाव जों माबोरै नागिरगोन आब'? नों सिन्था जानाङा इनि। फैबाय जेला माबा मोनसे बेबस्था लागोन। नों फैया जोंथ' सफैबायना नोंनिसिम बरसा।
थेने सफैनायालाय सफैबायमोन। औ, एबार नोंनि फिसायखौ नागिरनोसै। बहाथो थाखुमानानै थानो बेलाय? जोंनिफ्राय बारग'नो हाबासो बियो। आबौ सिखावा आंनि बेगखौ लांबाय। तो मुझे मारेगी? ए लड़की, सुन बे, जरा हाथ तो लगा के देख। ए लड़की, रुक। जरा। ओह, हेलो मिस्टर बैटमैन। अरे मर गया रे बाबा। साला चोर के क्या? सुनो, तेरे को जितना रोकना चाहिए उतना मिलेगा। बस काम हो जाना चाहिए मेरा। ठीक है, काम हो जाएगा। वेलकम टू मुंबई, जुरी। नोंनि थाखायथ' आङो बिराद मोजाङैनो बेबस्था खालामगासिनो। आयौ आब', आंथ' फैस्लाबैनि सिखावसो ओंखारबाय। आंथ' जि गिनायसो मोनबाय माबा। नों गिनो नाङा इनि, जों दंना। मारै गिया जानो दोननाय, जोंथ' रावखौबो सिनायबावा बेवहाय। जों थानायाव रावबो जेबो खालामनो हाया आगै। वाह, माथो फैस्लाबमोनि माथोलाय। सुजु, जोंखौ सिखावासो वेलकाम खालामबाय। मा सानामोन बेलाय, जोंनि बेगखौ खि लानानै थानो हागोन? जुरिसो आं मानिफ्रायसो गिनाय मोनसोबायलै आब'। लागाव दाना जुरि, माथो दुरालकसो। बिदिबा दाना मा जाबावगोन देनाय? इमि, नों सिन्था जानाङा। आंनाव बिनि डुप्लिकेट साबि दंखायो। मानसियालाय बहाथो खारखो? बेनोथ' आं दहायनिफ्रायनो फन हरगासिनो, फनबो हमा माथो। आंनिबाथ' हमनायबो नंला बियो। जेबो नङा दे, नोंसोर फैना सिङाव हाबग्रोनोसै। दा उनाव रायलायबाय थानोसै। नोंसोरबो एसे रेस्ट लादो। जों बेयाव रेस्ट लानो फैयाखै सुजु। मिथिगौ जुरि, थेवबो आब' सिङाव दसे थांदिनोसै। जुरि, इमि, फैना। दे फैदो। नोंसोर जेबो टेनसन लानाङा, नाथाय सुजु, नोंनि नोंनानावखौ बोरै मिन्थिगोन बहाय दं? जुरि, बिनि अफिसनिफ्राय मिन्थिनो हागौ। आच्छा। आरो अफिसाव सासे लोगो दंमोन बेना। बेनाव सोंबा मिथिनो हागौ दां। आंनाव बिनि नाम्बारबो दंखायोमोन खोमा। बिदिबा मानथो गोबाव खालामनो? कल खालाम बेनाव। आं खालामनि र'। जों फैनायनि सिगांनो माथो गायब जाखाबाय माथो मानसियानो। दे जेबो नङा जुरि, बिनि अफिसनिफ्रायनो मिन्थिखागोन। बिनि लोगोनाव सोंबानो मिन्थिगोन र'। नाथाय जुरि, इमि, एसे फ्रेस जादो नोंसोरबो। दे होमबा। बेसेंग्रि, बेसेव, नोंनि सोमखोरा, नोंखौ मिसियो, नोंखौ नेना थाबाय। शान, न'आव थाब थांगोन आं दिनै। मानोबा शान? मानोबा माने नोंनि मेमा
न'आव गैया ना अ बहा थांदों सार मोनसे खामानिया बाहेरायाव थांदों आरो गथ'फोरखौ शपिं खालामनो लांनांगौनो दे जागोन सार बेफोरखौ माथो थ'नाय नोङो आं नोंनाव मोनसे आर्जेन्ट खोथासो सोंनो फैदों रजिया गावनि फ्लेटआव गैया जे नों मिथिगौ नामा बहा दं बियो रजिया माथो दहायसो न'आवनो दं होनदोंमोनलाय गैयाथ' ओमफ्राय र' नोंसिनि अफिसाव बे मानसिखौ नुबाय बायदों नामा आब' बेलाय बर'सासोना आं सिनायोथ' नों सिनायो बेखौ बियो अफिसाव दङ आरो बहा थायो बियो बिनि एड्रेसखौ हर बस बिनि एड्रेसखौ गोख्रै हर लिलि देनाय हरनाय एड्रेसखौ माबाफोर प्रब्लेम जादों नामा आब' औ बेबो बिराद गिदिर जोङो कारेक्ट एड्रेसआवथ' फैदोंना आब' इनि एड्रेसआथ' बेखौनो बायदि बुंदोंमोन बिदिबा बर'साया बेयावनो थायो नामा बेखौथ' दरजा खुलिबासो मिन्थिगोन राइट एड्रेस ना रं एड्रेस बेलखौनो जिफोर होजोबनि आं र' ओरैबायदि दामगोन आं बेलखौ नायनोसै र' बर'सानि मोखांखौ मा अबस्थायै ओंखारबोयो महरालाय बेनो ना आलादा रोखोम जाखो नायनि दामखावला दामसिजोबनो आङो बेनि न'खौ सोरथो फैदोंब्रा एसेबां दामगासिनो थैसिगोन बायदि माथो जाखांबाय थादोंलै नायनि आं र' सोर फैदों माथो जाखांबाय थादोंलै आयु सोर बेलाय मा एसेबां दामबाय थादों नोंनि नोमा फैदों नोंनि इनि नोंसोरनि दुश्मन मा बर'सा